गावसोरसो बुंनानै लादोंमोन किन्तु सासेनोबो होनायनि उदाहरन गैया इउपिपिएलआ सोरनो होआ ৭৫,০০০खौ सासेनोबो होनो हायाखै बेनि बिथांमोना प्रमाण होनो हाया ২৫ তাৰিখৰ পৰা এই মাহৰ ২৫ তাৰিখৰ পৰা আমি বিপিএফ দলে ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজত মাছ ৰেলী এইটো প্ৰগ্ৰাম লৈছে প্ৰথম কোচেগাঁৱত হ'ব ইয়াৰ পিছত পৰ্বতজোৰাত হ'ব ইয়াৰ পিছত কোকৰাঝাৰত হ'ব ইয়াৰ পিছত খাজলগাঁৱত হ'ব ইয়াৰ পিছত বিজনীত হ'ব ইয়াৰ পিছত চালবাৰী এনেকুৱা আমি 10টা ডিষ্ট্ৰিক্ট আছে 10 দিনৰ ভিতৰত 10,০০০ কেটাৰিং কৰি পেলাই আমি মাছ কেটাৰিং কৰিম মাটিৰ পাতা চবেই পাব চবেই পাব স্যার রাকেশ বর্মাই আপোনাৰ মুছলমানৰ যি ধৰ্মীয় টুপি এই টুপি পিন্ধিছে আৰু কৈছে নিৰ্বাচনৰ মই এইবিলাক কোন ৰাকেশ মই চিনি নাপাওঁ কোন টুপি পিন্ধিছে কোন টুপি পিন্ধা নাই এইবিলাক লৈ মোক সুধিব নালাগে দৰকাৰ নাই আমাৰ 25 তাৰিখৰ পৰা ৰেলী হ'ব खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन गिबिसिन थारावनो जोङो रायज्लायगोन नैबे एन्जय बर'नि भिडिअखौ लानानै नैथियाव जोङो सावरायगोन बिपिएफनि सिएमनि भिडिअखौ लानानै थामथियाव जोङो सावरायगोन इउपिपिएलनि सासे एमएलए बिनि सायाव जोङो भिडिअखौ लानानै सावरायलायगोन आरो जोबनायाव जोङो राकेश ब्रह्मनि सायाव बिपिएफनि सिएमनि माखासे बुंनाय रावखौ लानानै जोङो सावरायगोन बे समाव खोनासं रिन्जय बर'आ मा बुंदों हेलो गुड मर्निं जोंना सेगा माखासे रेडि जाबाय आरो सेकखौ डायासआव होनाय जागोन मिटिंनि गेजेरजों बेबायदि गिदिर गिदिर बानायनाय जादों सेकটো এনেকাকে বনোৱা হৈছে ডাঙৰ ডাঙৰকে এতিয়া মোৰ হাতত 10টা সমষ্টিৰ চেক জমা হৈছে আকৌ কিছুমানটো আৰু সময় লাগিব নাম কাৰেকশ্যন কৰিব লগা আছে একাউণ্ট নাম্বাৰ বহুতে মানে ভুলকে লিখিছে আইএফসি কোড বিলাক মিলাব পৰা নাই তাৰ কাৰণে আৰু কিছু সময় লাগিব যোৱাকালি মই এটা ভিডিঅ' দেখিলো যে ইউপিপিএলৰ নেতাবিলাকে আমাৰ হাগ্ৰামা সাৰক আৰু বিপিএফ চৰকাৰক বহুতখিনি চুকা ভাষাৰে তেওঁলোকে সমালোচনা কৰিছে যে বিপিএফে বোলে ৰাজ্যক হিতাধিকাৰীসকলক ঠগাইছে আৰু চেক দিব নোৱাৰে বুলি কৈছে আমি ইতিমধ্যে যোৱা 10 তাৰিখ আমাৰ বিটিসি একৰ্ডে বিটিসি চুক্তি वाह रिन्जय बर' मा गिसांग' सांलै बाहाय थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां नोंथांमोना बुंदोंमोन जों जुदि बिपिएफ पार्टी देरहायोब्ला युथ्सफोरनोहाय 100 crore फैसा होगोन आइजोफोरनोहाय 40 लाख फैसा होगोन आरो लाइमोनफोरनोहाय जायफ्रा साख्रि मोनथावना बिसोरनो जोङो दान मोनसेनि उनावनो साख्रि होगोन आरो हा फाट्टाबो होगोन जोंना हाग्रामा महिलारि सारा होनना बुंनाया सोरमोनलै बाहाय दिनैलाय माथो इलेक्शन जोबनायनि उनावसो बाथ्रा बुंखो 5 दानाव फैबाय 5 दान नाथाय सोरबा साख्रि मोनदों नामा सोरबा फैसा मोनदों नामा सोरबा हा फाट्टा मोनदों नामा दिनैनि समावहाय रिन्जय बर' आरो माब्रै 28 बोसोरनिफ्राय 45 सिमा युथ जाखो आरो मानो दिनैनि समावहाय नोंसोरो माने रोंगौथि सायख'खो 2 लाख रांनि थाखाय नोंथांमोननि बुंनायाथ' सिगांनि समावहाय लाइमोन फरायसाफोरनि युथ्सफोरनि थाखायसोमोन दा फैसाया युथ्सफोरखौहाय सहाय खालामनायनिसो बुंदोंमोन दा 100 crore दिनै मानोथो सोरबा कम्पिउटार नलेज गोरोंखा सोरबा मैगं थाइगं गायनायनि सार्टिफिकेट गोनां सोरबाया थिखादार मावखानायनि सार्टिफिकेट गोनां बिसोरबायदिनोसो फैसा हरनायनि खोथा बुंखो आं लाजिबायलै नोंसोरखौहाय लाजिनाय मोनबाय आं नोंसोरखौ एसेबां नंखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा बुंबोबाय दिनै जोङो खोनाबाय गाबहां माहां खोथा बुंनानै ससियेल मिडियायाव फोसावनानै होनाय लासिंसिंनो साला आरो जायफ्रा नाजावगिरिफोर 2 लाख रां नाजावगिरिफोर आरो जायफ्रा आइजोफोरनि 10,000 रां सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा नाजावगिरिफोर नोंथांमोनाबो लाजिनांगौ इउपिपिएलनि समावहाय नोंसोरो 25,000 रां नाजावदोंमोन
नाथाय BPF नि समाव मा 10,000 रांखौनो नाजावदों। वाव बाथ्राया जाहैबाय BPF सरकारा लोंनाय जानाय जौ संनाय दादागिरि दिन्थिनाय जुवा गेलेनाय मेला फाथिनाय बेखौ सुबिदा खालामनानै होयो। बेनिखायनो 10,000 लाबो सोलियो दा नंगौना नङा? नाथाय मोजां सरकारा मोजां सुबिदा खालामा होयोब्ला बियो लाख थाखा होब्लाबो बेखौहाय मोजां मोना। बेनो बर' हारिनि आखल आखुआ रायजोफोर। नैथियाव फैदो जोङो खोनासंबावनोसै BPF पार्टीनि CM नि बुंनाय रावखौनो। नोंथांमोना खोनाबाय दा? नैबे दाननिनो 25 अक्ट' खालार खालि मोनबा समायखिरा लाखानाय नैबे समायखिरा लानायखौहाय BPF पार्टीया मावफुंगोन। साबेसे मानसिनो हा फाता होगोन, सोर साबेसेनो फैसा होगोन आरो सोर सोरनोहाय मा मा खामानि मावनानै होगोन बेखौहाय नोंथांमोना 25 अक्ट' खालार खालि नायब्लानो जाबाय। आरो मा BPF नि CMआ चिरांखौहाय खुगायाव फैला नामा, गोसोआव गैला नामा चिरां ओनसोलखौहाय? बर्डार नेशनेल हाइवेनि साखाथि टाउन सेर सेरखौल'सो खुगायावहाय गोसोखांनो मानो खुगायाव बाथ्रा बुंनो थाखाय गोसोआव फैबाय नामा रायजोफोर? माथो इलेक्शननि सिगांलाय हाग्रा बंग्रा थांनानैहाय रायजो राजाफोरखौहाय फुस्लायहैदोंमोनलाय। दिनैथ' जोङो इलेक्शन बायनायनि उनावहाय बिथांखौहाय हयथ' हाग्रा साइडआवहाय रायजो जानाय रायजो राजाफ्रा बे समावहाय हाग्रामानि महर मुस्रि नायगौब्लाबो नुनाय नंला खोमा होननानैसो आं सानदों रायजोफोर। गसाइगावनिफ्राय लानानै बिजिनी आरो बाक्सा बेखिनियावल' दिनैनि समाव बियो मास रेलि खालामगोन, बाखि जेरावबो नङा। दा बेखायनो बुंदों आं सिगांबो BPF नि CMआ इलेक्शननि थाखायल' नोंसोरखौ नायनो फैदों। देरहाखांबाथाय नोंसिनि लामाखौबो मिथिया बियो, नोंसोरनि दालांखौबो मिथिया बियो, नोंसोरनि गांनाय उखैनायखौबो मिथिया बियो। बियो 17 बोसोरनि बिनि माखासे गियानखा बियो। बे आखल आखुआ बेनाव दंखायोखा। आरो जाखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों दा गामिनि मानसिफ्रा, नैबे अन्थाइ खाम्फाया खाम्फायैनो ओरैनो थं थं थागोन। नायलांबाय था नोंसोरो। थांनाय 5 बोसोराव UPPL पार्टीखौ जेरै आसाम सरकारा खालामदों बेबायदिनो खालामगोन। मानोना दानि सरकाराबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारजोंनो बाहायजानायखा, एखेखा। जों डाइरेक्ट फाइनेन्सियेल मोनाखैना, डाइरेक्ट फाइनेन्सियेल मोनोब्ला मावगोन होननानै साननो हाथावनामोन। नाथाय आं सानदों हाया। दा नाय नोंथांमोना 5 दान जानानै फैगासिनो दंखायो, 5 दान जाखानोसै, साननैसोल' बाखिसै। दा 5 दानसिमावहाय माथो मावदों BPF मालाय? ओरैनो ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंबायैनो समा थांखाबाय। आरो फैबाय थानाय समावहाय इलेक्शन फैबावसिगोन, बेयाव ड्रप थाबावसिगोनलाय। आरो नेक्स्ट टाइमावहाय इलेक्शन फैबावगोन, बेयाव ड्रप थाबावसिगोनलाय। खुनु बर' हारिनि डेभेलपमेन्टखौनो गोसोखांनाय जोङो खोनानाय नङा नायल' रायजो राजाफ्रा। सिंगेल सरकार दागोन होननायखाय BPF पार्टीया देरहादोंमोन। नाथाय दाखांनायनि उनावबो बिथांमोना एलायन्सआव थाबावनायखाय दिनै अलखदाव गोग्लैनो गोनां जानानै फैसिगोन होननानै आं साननो रायजोफोर। दा आरोबाव UPPL पार्टीया सिंगेल सरकारनि खोथा बुंदों। दा एलायन्सनि बेलायाव मा बुंदों खोनासंदो सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि सारा। दानो हायैयाव एलायन्सनि सरकार जानांनायखाय गोबां जोंहा मावनायाव आख' फाख' जादोंमोन। जोंनि जे थांखि, जोंनि मेनिफेस्ट'आव थानाय खामानिफोरखौबो जों मावफुंनो हायाखैमोन। बेखौ रायजो राजाफ्रा दायो बुजिदों जे दिनै मात्र 12थाल' देरहानानै सरकार दानाय आरो 28टा मोननानै सरकार दानायनि गेजेराव गोबां फाराग दङ। दा बे बाथ्रा एलायन्स होनना बुङोब्ला फैसाया रानलायनाय जायो रायजोफोर, रानलायनाय जायो। फैसाया आसाम स्टेटआव फैग्रोयो, बेनि उनावसो जोंनि काउन्सिलाव फैयो। बेखायनो जों काउन्सिला नांगौ मथे खामानि मावनानै लानो हाया। बेनिखायनो एलायन्सखौ बाद होनानै BPF नि CMआबो काउन्सिल इलेक्शनावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय बिगाब रायदोंमोन BJP पार्टीखौहाय। जों एलायन्सआव थाया, BJP जों थाया, जोङो सिंगेल सरकार दागोन,
जों सिंगेल सरकार बानायगोन होननानैहाय बुंदोंना बुङाखैमोन नाथाय फैयै फैयै देरहाबाय 28टा सिट लानानै दारि गोलावफोरनो स्टेट EM होबाय दानिया नुबाय आसामनि चिफ मिनिस्टारजोंनो आथिं सिङावहाय गागदोनानै दोनजाबावनाय अब्ला बेसेबांथो फोथायनांगौ जाखो जोङो बेखौ माबोरै फोथायनाय जोङो दा बेनिखायनो आं सानदों फैबाय थानाय समाव UPPL पार्टियाबो सिंगेल सरकार दायोब्ला मोजां जागोन एलायन्सखौहाय माब्लाबाबो गोसोखांनो नाङा कंग्रेसजों एलायन्स माब्लाबाबो दाजा BJPजोंबो एलायन्स दाजा आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे नोंथांमोना सिंगेल सरकार दानानै हारिनि थाखाय नांगौखिनि खामानिखौ मावनो हायो आं बेखौहाय सानदों रायजोफोर गोजोन्थों अब्ला आरोबाव ससेबाव राकेश ब्रह्मखौहाय सिनायानो BPFनि CMआ बहा सिनायनो जेराव थोरसि गंसेयाव जादलायनाय खाम्फा बरगयारी सार चन्दन ब्रह्म सार हितेश बसुमतारी सार मोनखौनो सिनाया बियो गावजों लोगोसे अस्त्र हमनानै थाफाग्राफोरखौनो सिनाया गावजों लोगोसे ज' ओंखाम जाबोनाय ज' स्लगान होबोनाय ज' खामानि मावबोनायखौ सिनाया आरो बे राकेश ब्रह्मआलाय मैया दाखालिनिसो बेखौलाय बहा सिनायनो बिलाय ना रायजोफोर थफियालाय बिबो हमो एखेसो बेखौहाय बाथ्रा बुंनानै लाब गैया होननानै आं सानो गोजोन्थों अब्ला दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन रायजोफोर बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि